ओइ दैमालु दैमालु अ सिखारदो ओंखाम जानो अ र' ओंखाम जाना उन्दुनाय बायदिसो मोन्दोंमोन आं थां खुरै थां दे मोखाङा सुना लाहैदो आफा मोजां मोनगोन ओंखामा जानानै थाब उन्दुहैदो दैदेनालाय आयै न' सिङाव दं बिलाय बहाथो थांनो दैदेन ओइ दैदेन नोंहाबो जाफैखादो दे खुरदो थांगासिनो बाजै दाबो जायाखै ना माब्रा ओंखाम खुरनाया उखैनाया हाथारला जाबाय लांगासिनो दं आंहा जाग्रोनोसैलै उखैनाया हामथारला नोंहाथ' सिगां उखैखायो जाग्रोदो आरो नोंहाबो जाफैखादो आइ आं जाथ'वा दे आयै नोंसोर जाग्रोदो ओंख्रिया बिराद गोथाव जादोंलै बाजै नंगौ नामा बिदिनो गोथाव संना जाबाय थादो आंनो दे जागोन दे हेलौ सोर हेलौ आं हायनारि सोरनि नाम्बार बिलाय आंनि कलखौ मानो हमाखै नों आरो बिजिसो खालामना लाबावदों बेनिखायनो लोगोनि नाम्बारजों हरदों आं हायनारि नों आंखौ बागरलांदो मानो आरो मानि थाखाय नोंखौ आं हाबा खालामनो हानाय नङा मानो नों आंखौ हाबा खालामनो हायाब्ला नों मानो आंखौ लोगो हमा आंनि सोलेरजों मानो गेलेया मानो सरि हायनारि बेफोर आंनि गोरोन्थि जाबाय गोरोन्थि नङा नों आंखौ मानो हाबा खालामनो हाया आंनियाव मा खमि दङ दैमालु नोंनियाव जेबो खमि गैया हायना नोंनि जिउजों गेलेनायानो आंनि गोरोन्थि जाबाय मानो होनब्ला आं सासे हाबा जाखानाय हौवासो बेनिखायनो आं नोंखौ हाबा खालामनो हाया मा
औ हायना आं हाबा जाखानायसो अब्ला नों मानो खोन्थाना लायाखैमोन आंहा दा मा जाबावनांगौ आंनि जिउखौ मानो थेर बेथेर बुख्रुबजोबखो नोङो दैमालु सानसे नोङो आंनिख्रुइ साबसिन सेंग्रा मोनगोन नोङो गासैबो जाथायखौ गाज्रि सिमां होननानै साननानै लादो बाय हायना हायना मा जाखो हायनारि मा जाखो आइ हा गामियाव थांनायालाय माथो जानानै फैखो आयै आं दिनै गांबायबाय मा जादों आइ मोजाङै खोन्थायाखै मानो गावनि गोरोन्थिनि थाखायनो आं दिनै साजा मोननांबाय मा गोरोन्थि मा साजा मोजाङै फोरमायाखै मानो आयै आं नोंनो दैमालुनि बाथ्रा खोन्थादोंमोन ना खोन्थादोंमोन हा दालाय माथो जाखो दैमालुआ हाबा जाखानायसो आयै मा हाबा जाखानायसो औ आंबो दासो मिन्थिदों आयै बिनिखायनोथ' आं नोंखौ खनले खनले बुंदोंमोन दानि जुगाव रावखौबो फोथायजाया होननानै आंखौ निमाहा होदो आयै आंनिनो गोरोन्थि जाबाय बिनिखायनो बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासंनांगौ बिमा बिफाया जेब्लायबो फिसानि मोजांनि थाखायसो बुङो सिरि थादो दा खाथिनि मानसिफ्रा खोनाब्ला गारथारनाय नङा ओरैनोबा नोम्फा गैयिनिफ्रायनो बेसेबा मिनिजाबोबाय आं बाजै औ बाजै हा माथो सानाबबाय थादों ओंहाय आगै आं माबा माबिसो सानहाबबाय दंमोन फै जिरायफै एहे दे दे आगै बेहायनो जिराय दे जागोन दे हा हायनारि आदैयालाय न'आव दङ ना गैया दङ आगै न' सिङावनो दङ ए हायनारि आइ ओइ हायना नै नोमथै सुनिराम फैदों सा कापसे फुदुंना लाबोनायसाय फैफेरा आदैयालाय दिनैलाय माब्रैथो सफैखो जिरायथ' आदै आं सा फुदुंना लायनि दे जागोन दे हा माथो खौरां लानानै फैदोंमोन आगै बाजै फिसाजोआ देरा नङा देरबाय बिलाइनो सम जाबाय बेखायनो औ बुजिखाबाय दे आं सेंग्रायालाय बहानि सेंग्राया खैराबारिनि बिदा फंबाय सानैल' बिब' बिनानाव रावबो गैया हा सेंग्रायालाय माथो मावो आगै सेंग्रायाथ' जेबो मावा नखरा जोबोद मोजां बिदाया साख्रि मावो ए जेबो जिंगासिनो गोनां गैया संसारखौ बिसोरो रुजु रुमैनो जालांनो हागोन साया लोंदो आदै दे हायनाय
खोनासंनायसाय नोंसोर रायलायनायखौ आं खोनाखाजोब्बाय आयै नों जा बुङो आं बेखौनो मानिगोन साखौ लोंदो आदै दे जागोन दे दालाय बाजैयालाय माखौथो सानदों आंलाय माथो बुंबावनो आगै हरनांगौखौथ' हरखानांगोन गावसोरो नायलायथोंसै नामा फसायो फसाया दे होनब्ला बाजै आं थांलायदोनि उनाव खबर होनो फैसिगोन जागोन दे आगै दे थालायदो खबर होनानै फैब्लानो जाबाय जागोन दे हायना दा ओंखामा खुरनानै जा आं नोमायमोननाव थांनानै फैनि औ दे The number you are calling is either switched off or not reachable. The number you are calling is either switched off or not reachable at the moment. The number you are calling is either switched off or हायना ओइ हायना मानसियालाय न'आव दंना गैया जाखोसै हा न' सिङावनो मानोथो थाबाय थाखो सिलाबो सिबाखै मोनालायबाय सफैबाय आइया औ सिलाफोरखौ सिबनानै दोननांगौ हा मानोथो न' सिं सिं थाबाय थाखो आयै आं खर' सुयैया 2 दानानो जानोसै आरो दिनै गोबाबायबो थादों देहाखौबो मोजां मोनाखै मा गोबाबाय थादों खर' सुवाखै मा राव जाखो बिलाय नंगौ आयै पाप्पि सुनि नोंखौ आं सासेल' फिसाजो होननानै एसेबां बुजायो बिमानि बाथ्राखौनो फंसेबो खोनासंदिया नोङो
दा मा मोनखो? आंखौ निमाहा होदो आयै। निमाहा? आंथ' निमाहा होगोन। बै समाजा नोंखौ निमाहा होगोन? नोंनि नोमफा गैयिनिफ्रायनो आं समाजजों मिनिजाबोबाय। आरो दा नोंबो सिख्ला बैसोआवनो गथ'नि बिमा। समाजा मा मेगनजों नायगोन बेखौबो नों मिथिखागौ। मिथिसेयावबो बेफोर गोरोन्थिखौ मानो मावनाय आइ सना? आयै आं दा मा खालामबावनो? दैमालुआ आंखौ बेफोरबायदि खालामगोन होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन। बेनिखायनो आं नोंखौ बुंदोंमोन रं नाम्बारफोरखौ फोथायजाया होननानै। नों आं बुंनाय रावफोरखौ फंसेबो खोनासंदिया। लोगो हमनानै गोसोआव गारनानै होबाय। दिनै मा जाखो? नों दा दैयाव थैगोन ना अराव थैगोन? सोर सेंग्राया नोंखौ हाबा खालामबावगोन? दा बुंसै आयै, आं सहायनो हाला। आंनि गोरोन्थिनि थाखायनो आं दिनै बे साजाखौ मोनबाय। गोरोन्थि मावनायनि साजाखौ सहायनानै था नों दाना। थौ सिङाव थौ।